इसोरखौ सिगाङाव दोन। Put God first. सान ओंखारनायनि सिगां, बुहुमा नोंनि गोसोखौ बोनायनि सिगां, जिउनि दावहाया जागायनायनि सिगां इसोरखौ सिगाङाव दोन। इसोरखौ सिगाङाव दोन, उननि साननाय बायदि नङा, जोबथा राहा महरै नङा, नाथाय नोंनि बिथा बायदि। मानोना जेब्ला इसोरा गिबिसिन जायो, गुबुन गासैबो जायगायाव गोग्लैयो। नोङो गोदान जर मोनफिनबाय, नोंनि गोसोआ रोखा जाबाय, नोंनि आगानफोरा बिथोन होजाबाय आरो नोंनि थांखिया थाद'नो हायै जाबाय। नोंनियाव गासैबो फिननाय थानांगौनि गोनांथि गैया। नोङो गासैबो लामाखौ नायनांगौनि गोनांथि गैया। नोङो खालि बै सुबुंखौ फोथायनांगोन जाय बेखौ हमथायो। इसोरखौ सिगाङाव दोन आरो बियो नोंखौ दैदेनगोन, नोंनि लामाखौ दिन्थिगोन आरो नोंखौ रैखा खालामगोन। गोबां सुबुंफोरा जाफुंसारनाय, मुंदांखा, धोन आरो फोरमानथिखौ नागिरो। थेवब्लाबो मिरुआव इसोर गैयाब्ला गासैबो गोमोरलाङो। नोङो संसारनि गासैखौबो लानो हागौ, थेवब्लाबो नोंनि जिउआव खंख्लाखौ मोनदाङो। नोङो गासैखौबो आरजिना लानो हागौ, नाथाय थेवब्लाबो गावनि सिनायथिखौ खोमानानै लानो गोनां जायो। नाथाय जेब्ला नोङो इसोरखौ सिगाङाव दोनगोन, अब्ला नोङो गोजोननायखौ मोनगोन, थांखिखौ मोनगोन आरो गोहोखौ मोनगोन। बिनिखायनो नोङो फालांगियारि खालामनो साननायनि सिगां, सोमोन्दो खालामनायनि सिगां, थिरांथा खालामनायनि सिगां सोरगोजों सुबुरुन ला, इसोरनि खाथियाव आर'ज गाब, बेखौ सिगाङाव दोन, अब्ला बियो नोंनि सिगाङाव थांगोन। इसोरनि खाथियाव आखाइ दिखांनाया लोरबांथि नङा, बियो गियानसो। मानोना बियो नोंनि मावनो हायैखौ नुयो। बियो नोंनि थाखाय दावहाफोर नाङो जायखौ नोङो मोनदांनो हाया। जेब्ला बियो दरजाखौ खेवो, रावबो बेखौ थांफिननो हाया। नोङो नोंनि हानाय मानिजों नाजाबाय जानो हागौ, नोङो फेलें जाबाय जानो हागौ, नोङो गोरोन्थिफोर खालामबाय जानो हागौ, नाथाय दिनै नोङो मोनसे गोदान थिरांथा लादो। इसोरखौ सिगाङाव दोन नोंनि मोनफ्रोमबो जिउनि बिथिङाव। बेखौ नोंनि साननायफोरनि सिगाङाव दोन, बेखौ नोंनि थांखिफोरनि सिगाङाव दोन, बेखौ नोंनि सैनांनायफोरनि सिगाङाव दोन, बेखौ नोंनि सिमांफोरनि सिगाङाव दोन। मानोना जेब्ला नोङो इसोरखौ सिगाङाव दोनो, नोङो थांनानैल' थाया, नोङो सिखांगोन, नोङो हामजाजानायाव थाबायगोन, नोङो अननायाव थाबायगोन आरो नोङो देरहानायाव थाबायगोन। बेनिखायनो नेथ'नो नाङा, गोनो गोथो दाखालाम, आग्लायनायफोरखौ इसोरनो दाहो, नाथाय होनो गोनां गिबिसिनखौ बिनो हो आरो बिनि सायाव नोजोर हो जायखौ बियो मावनो हायो आरो माथ्र बिनियावल' भरसा खालाम, बिनो गासैखौबो जाफुंहोगोन। बेनिखायनो इसोरखौ सिगाङाव दोन।